लोकसभानि सदनआव हाबनाय लोगो बीजेपी सरकारखौ गोख्रों रावजों गाग्लोबदों राहुल गान्धीआ। राहुल गान्धीआ बुंदों बीजेपी दोलोआ दुलाराय भारतआवनो केरासिन सारदों। मणिपुरनि उनाव लुहुंखौबो जोंब्लाव होदों बीजेपी दोलोआ। माखासे दान एमपिनि मर्यादाखौ खोमाना लानांनायनि उनाव फिन राहुल गान्धीनि गोख्रों महराव पार्लियामेन्टआव बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोन्दों। मोनसेनि उनाव गुबुन मोनसे बीजेपी दोलोखौ अजद खालामनानै राहुल गान्धीआ बुंबावदों दिनैसिम गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिआ मानो मणिपुराव थांनो हायाखै। मणिपुर रायजोआ जोंब्लावगासिनो नाथाय गाहाय मन्त्री मदिआ दासिम सिरियै दंगासिनो। मणिपुरनि रायजो राजाफ्रा बीजेपी सरकारनि समावनो न' बां सावग्लुंजादों। बीजेपी सरकारनि थाखायनो मणिपुर रायजोआव हारियारि गावस्रानाय आरो फारागथि खालामनाया जानो मोन्दों होननानै गोख्रों अजद खालामबावदों कंग्रेसनि राहुल गान्धीआ। दासान्दि पार्लियामेन्टआव मणिपुर रायजोनि हिंसायारि जाथायखौ लानानै बेरेखा दोलोआ बीजेपी सरकारखौ गोख्रोङै नारसिनदों। बेनि सिगां मैया कंग्रेसनि एमपि गौरव गगैया बीजेपी दोलोखौ गोख्रों रावजों सोंखारिनायखौ पार्लियामेन्टआव नुनो मोन्दों। तो ये मैंने आपको सिर्फ 2 उदाहरण दिए हैं। स्पीकर सर, इन्होंने मणिपुर में हिंदुस्तान की हत्या की है। सिर्फ मणिपुर की नहीं, हिंदुस्तान की हत्या की है। इनकी राजनीति ने मणिपुर को नहीं, हिंदुस्तान को मणिपुर में मारा है। हिंदुस्तान को कत्ल किया है, हिंदुस्तान का मर्डर किया है मणिपुर में। रावण को नहीं मारा था, रावण के अहंकार ने रावण को मारा था। आप पूरे देश में केरोसिन फेंक रहे हो, पूरे देश में आप केरोसिन फेंक रहे हो। आपने मणिपुर में केरोसिन फेंकी और फिर चिंगारी लगा दी। अब आप हरियाणा में कर रहे हो, पूरे देश को आप जलाने में लगे हो। आप पूरे देश में भारत माता की हत्या कर रहे हो। धन्यवाद स्पीकर। गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइकगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।